खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 4 मे एबा दिनै थांनाय 9 एप्रिलाव जानानै थांनाय बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। दिनै सोरनिबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोसोआव रंजानाय आरो सोरनावबा दुखुआ साग्लोबगोन। गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रानो गाव गावनि देरहानाय रोखा होननानै फोरमायदोंमोन, नाथाय भट साननाया जोबनायनि उनावसो सोर जेनगोन सोर देरहागोन बेखौ रोखायै मिथिनो हानाय जासिगोन। दिनै फुंनि 8 बाजिनाय लोगो लोगोनो रायजोनि गासै 126 था बियाबनि भट साननाया 40 था भट मिरुआव जागोन आरो मोनफ्रोम जिल्लायावनो पुलिसा दिनै गोख्रों नोजोर लाखिगोन जाहाथे जेबो रोखोमनि हिंसायारि जाथाया जानो मोना। भट साननायनि थाखाय आसामाव दिनै ड्राइ डे एबा दिनैनि सानाव जौ गला आरो वाइन शपफोराबो बन्द खालामनांगोन। जुदि आयेन बादियै मानिनानै सोलियाब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन। मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय सोमजिनायनि जाहोनाव गासै 9 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 2 सुबुङा जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि 4 रिंगासो समाव दिल्लीनि गंसे 4 थाला गोजौ बिल्डिं न'आव बे जाथाया जादों। खथा सिंनि एसिया बेफ्रुनायनि जाहोनाव 4 थाला बिल्डिंनिफ्राय गिख्रंथाव अरा खामबोनानै गाहायनि 3-2 थालासिम गाहायलासै अरा साग्लोबबोयो, जेराव बे गिख्रंथाव अर खामनायाव गोजौआव थानाय सुबुंफोरा ओंखारस्लाबनो हायैयाव खथा सिङाव थाबथानानै गासै 9 सुबुङा खामजानानै जिउ खहा जादों आरो 2आ जोखोम जादों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ खोमोरनो थाखाय अर खामनायनि 2 घन्टानि उनावसो फुंनि 6 रिंगायाव गं 15 अर खोमोरग्रा गारिनि हानजाया खोमोरफैयो। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो 15 सुबुंफोरखौ गोजौ बिल्डिंनिफ्राय बोखांनो हायो। बेसेन गोसानि सना गहेना फानग्रा गलानिफ्राय सिखाव खावग्रा 2 सिखावखौ गुवाहाटि पुलिसआ एरेस्ट खालामदों। फोरमायथिनाय बादिब्ला बे हमजानाय 2 सिखावआ थांनाय 26 एप्रिलाव गुवाहाटिनि बेलतला ओनसोलनि गंसे गहेना गलानिफ्राय बेसेन गोसानि सना गहेना बायदिफोरखौ खावनानै लाबोदोंमोन। बे सिखाव खावनाय भिडिअ'आ सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों रोखायै सेबखांजादोंमोन आरो पुलिसआ बे सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनायाव गोरलै जादों। पुलिसआ बिसोर 2 सिखावखौ हमनानै बिसोरनिफ्राय गोबां बेसेन गोसानि सना गहेना, सिखाव खावनायाव बाहायनाय बायदिसिना मुवा बेसादफोरबो बोखांनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे सिखाव खावग्राफ्रा सिखावनि देरसिन हानजाजों सोमोन्दो दङ होननानै मिथिहोदों। हमजानाय 2 सिखावफ्रा जादों धुबुरीनि मदमाजुम आली आरो गुबुन सासेखौ सयगावनि समन आली होननानै सिनायथि होदों। ভাল ফলাফল হওক, বহুত কাম কৰিব আছে। ৰাইজে বহুত আশীৰ্বাদ দিছে। এইবাৰ মই পুনৰ বিধায়ক হোৱাৰ পিছত, মন্ত্ৰী হোৱাৰ পিছত সমষ্টিৰ কাৰণে ভালকৈ কাম কৰিবৰ কাৰণে, লগতে গোটেই অসমৰ কাৰণে ভালকৈ কাম কৰি যাবৰ কাৰণে মই আৰু চেষ্টা চলাম। বিটিচিৰ 15টা সমষ্টিটো আমি 15খনে আমি জিকাটো দেখিছোঁ। 2টামান সমষ্টিত অলপ হেৰি আছে, মানে কম ব্যৱধানত জিকিম, কিন্তু বাকী 12ৰ পৰা 13খন আমি খুব বেছি ব্যৱধানত জিকি যাব পাৰিম। মই নিজেতো আমি চবেই হিচাপ কৰি মেলি দলৰ নেতাসকলে হিচাপ কৰিছে, কৰ্মীসকলে হিচাপ কৰিছে, বুথ লেভেলৰ মানুহে হিচাপ কৰিছে। এইবাৰ আমাৰ যিহেতু মাজবাট সমষ্টিত 1,57,000 পলিং হৈছে, তাৰে ভিতৰত মেক্সিমাম আমাৰ 1,05,000লৈকে যাব পাৰে আৰু মিনিমাম 90ৰ তলত নাযায়। এই হিচাপটো দিছে আৰু। जेसेबां रायजोफोर दङ जोंनो भट होगोन आरो देरहानाय खाथां। बादायनायखौथ' आं बिदि नुवाखै, जों चेलेन्ज होनाय जों नुवाखै आरोखि फिल्डआव। माने थानाया थागोन, माने गणतन्त्र देशआव बयहाबो मोनसे अधिकार दं गेलेनायनि, खिन्थु जोंजों माने चेलेन्ज खालामनाय आं बेबायदि नुवाखै आरोखि। जों मोजां माने बेब'दानाव देरहागोन आरो जोङो नुदों जे बे 15थायावबो जों देरहागोन। माने जोङो गासिबो जों रिपर्टखौ मोनजोब्बाय। बे गतिके 15थावबो देरहागोन। एक्जिट पलआवथ' जोंखौनो बांसिन देखायदों, एनडिएखौनो, आरो आंहाबो बिसास दं।